নিয়া जों हरो आंनि अफिस पाइमानि यागोलो ठीक 11টা থেকে 11টা 15 आम हाइजराव आंखौ अफिस डेली याकारो आबो परे चराइनि बिथि ताई खाता कसारजाक मानि आबो पाइयाखै थाइ अफिसनि माने नगद थांगौमानि एडभाइजारो ठीक कायसा एको डक्टर गौतम देवबर्मा बिना चेम्बारनि बसकाङो एडभाइजार दंमोन आरो फाइस फाइखेनो आरो बासावै एसासो चुआ नों तंलाइजाक बरौ दो जों सिकिरि सकरो खायने बाथागि के जों खारै थांमांखामो किन्तु जों आरो लकेल सि गबो बायकेनि निवला आनि फुलो काजाके बो आरो से लकेल आरो से नक गेबा गवा दादा नरनो जों नोंको अरनिसे तामबो माहाय दिसिगा गे बर आप्रके एको रिफिक्स फाइगा गे फाइगांगे न तामखा एको जों साका नागि कसां कसां रादि रिलेक्स इगा का आप्रके न ते खरचा फाइगा गारि बाय बंग दल न ता ते खरचा फाइगांगे न तामखा बो फाइनाय तामलाय के बर जोंनो यांनि थांनाय मासे कासुइ गाके सिकिरि सकराव दंखा गाबरके बंग बरलां मापसानो नैसि हिन दंखो किन्तु ओ मापसा नुगे नों जोंनो ता सादि ओ जेंनाय रंसो फोरोंदि नै साइ दंगा जरानो जोंनो फाइ बुस फाइगा आ जेताय खरगनि ओ पुइला होय थाइनाय र गांके बुजा खांगाके आनि एको ब्लेजार तुमजा ब्लेजाराव मोबाइल कानि दङ अफिसनि चाबि दङ ताई आनि जे बाइक दङ बाइक न खिक्लाय सबाइका आनो कथाम खिक्लाय बुखा ओंखाय आनि बखर रबनखा याकनि बुखमांखा ओंखाय आनि ओ मानि रक बां खिबि माखारका आनि ब्लेजार मोबाइल काइनै बबाय पार्ट आलादा थाखा दो बके बिन्दक बखागो साइदं थाखा आंके आं खिक्लाय बुजा दंखा गांके न बुजा खांके तो आरो ताई दङ आं कथाम बाय देराना इका आं खारका बे आं एडभाइजार चमनिति खारै गो बिनयां नगबो थानाय माबो आरो बिन दगावसो ब्राब नै दंलायखा गाके आंगो खारपानो तर खेता कारण बर नि बसुबां रिफिलपन मानो आके टेप खारि मा थांगा आबुन परे गुरि हर ताइसा ओइ गरम थुइ किसु बरनि हेल्प नावै मा फाइगा किन्तु आ फाइफोर गांके नुखा आनि आमानि रकरि खेता गे बाइक ले काइसे बेराजाक मांखा आनि बाइक किन्तु चाबि मालिया बाइक चाबि अफिस चाबि मोबाइल गानि इनको हेलमेट अबर कुनफा मालिया ता के जों आबुन बागिनो तिनि अरो आइसुक जराव न बर खरसानो रम खा किन्तु पुलिस को आ जों आप्रो टंफ्रनो ता के तिनिखाय जों केस मार फाइगा जोंनि मिडिया अकरा रक फाइगा कारण अमाके समाजामा बुजा मानि आमबो जों खरसा न्यूज रिपोर्टर मोखां सिजाक दङै सुदुसे हमसे बुजा आं हेलमेट खुलुक लागा साका नादि आं मिडिया से न तामनि आफायखा किन्तु आप्रो जराव बर बताम भिडिअ खायो खायो न क्लाम खायमा खायरकता जों तो आफाय बलायनानै र कोनो इच्छा करे गां मा खारका खारि आं गां थसैगामो आसो अवस्था ता तिनि केस का पछिम थानाव अच्छा और नोंनि जे रांमारि 18,000 जे कमावनि सामान आबो बड कमा का फैसा आनि आ बेगो तो नि जगह बरो बेग नि बाय बिखा मोबाइल माले आते आबुन परे बबो आलादा खे सकागि बुजा का आबो बसासु नोंखे बर जागा बुजा खा आंखे जों एलबो दं खादो बाइकनि अंके बरो जों नर तामाथिं दारा माने आमा हायतां लादि नर स्वाग नों जा जों गुबुन सामङो माने दारानो मुनानि थांमानि गे दारानरो आइमाने कारण खांके बसेरानि बिथिरो बाइतुखा बाइतुयाखै फाइमाने कारण खैतो उनखौ रांख्लाना नि फायो का आं जि बाजार खाय थांखुलनो प्राय 10,000 रां आं एटीएम नि कारिनाका लेक्स समनि बंधन एटीएम बो तारि तुयाखै बो फाइका बिनि जरानि न्यूज परिबाय 9टा 9टा हायो बिनि फाइना गंका बो 10टा फाइका आं मामि सम दङ दारा नों माइसे थांसिरि गे माइसे थानिका नखौ सालायथां तो अनेक मैथाव न्यूज एडिट खालायखा गे आनगो तो मिसिन दङ न जखन गे जोंआबो खालायखा गे स्क्रिप्ट ngoro खालायखा प्राय 11टा 15 बा 20 अमाय 11:30 जों मासु करि ठीक टाइम जेबा गा जरांगानो जों अखरि थांगानो आबो माने मुसुक सुइनो बेंक मा हायता ने जों बुथाका गा बुथा गांगानो बर थांगानो बर खुनो क्यामेरा खानि चेंका गे दारा बिखौबो खुनुका नर आनो सिनिया दा जों मुंति हायसि सांबादिक सिनि साफानसे बर जों सांबादिक सुमुति सिनियानि बर माने हानि सबरे साथां थायगा गाफ्रो याफु जरानो गारि बाइक गाफा जरानो गारि बाइक खरसा फायगा दा फायगा बको मानाखाय तंग सिपुइला बुकुंनाय बो बुखांगे ते मासा बुखांगा माने बो जों साइजिमे जानजान लामा जाङै थागा दा जों जानजान ला खारखाथि आन्थानि क्यामेरा फुटेज सब दङ जा क्लियर न जेता जों बुथाफोर बाहाय खारका तामुंखा
যত তিসাই মালিয়া যেমন যেমা মানে চিন্তানিও আচ্ছা ফুটেজ আবো তো খরব বুসুক হ্যাঁ বুনাই রকম খরব বুসুক খরব বুসু বলতে বড় জায়গাও খরবুরি খরব মাহাই রকম না বুমর লম মতে মান র বুমুনো তো সুং মায়া জগদীশ দেবরমানি খরচ বুংমান বুমানো তে বাদা কি কিছু নুখাইছি প্লাস ইনিও জায়গাও ক্যামেরাও যেটা বং চেহারাবো কাজাক দং অমাইতা সিন বরক না পুরনো বরক চিন বরক ন দেব বর্মা আচ্ছা নों যে বুজাগौमोन আবো বজাগাव বুজা কিকুঙ্গ বরানো দারানি হেডমেট বাইনো দারানো আং বাক্সারু সবরে দं मांगनै तेमा सानो पुरा डाइरेक्ट हेडमेट बायदि माने और नाङै कासले थाङा যে नंनि फुटेज যে নরক ফনুমানি মতে বা যে নর সালাইমান মতে নর নর রড বেগো বুজাংনানি নাইকা ni amako খামানি pura আবো direct Rod awu tuwi paika. tong awu Acha. masih pudes tong তুই ফাইকা রড হাংনে আবু কুবু গাহনাই amo saimia wa thada da wa pila sangau না না saimia না সরন আং রমিছে মা সেকা আচ্ছা amo আম hota আপটা mulia উন্তির টুবু কই gam pore angkai ang directly oro direct number kring arunsa 100 call hakia 100 number call khamel logino petrol party thanga nge petrol party thanga kani thang nai kya na naimi akoni abrun ke je chono bunai tau jeta rom tujak mani mia horo bo mane जों दल हाग्रानि दा फाइमान कलाय केरा ता फाइमान कलाय फाइ माने मासका फाइकेनो पक्सना खारका एते मास थांगा मासना ओ मास रम की माइदा दा बाइक दा जे जुनो बुनाय नि बाइक ताबो स्पॉट खिलाय जातो बुरानो बाइक बतम फारन दं आजागना बुरानो बाइक बारन तंखो सिनि बाइक के जों हरगो दा बुइ सक सक सिनो नै आनि बाराव जों फन मते दागा दागा लाई कष्ट कष्ट लाई চাবি কই चाबी गरै दागा माइदा বজাগাও পারি आबं के एडवाइजर चमिनि गुतम देबर माने चेम्बार जात आगलिबो আচ্ছা নক খেত তাবো বম হাই জাস্টিক নাই না जोंथ' কাইসাथ' हेरासमेन्ट जों माने लामाथि हिमिसि मालिया आबसो कायसा आगरतलानि चमनि चमनियाव सवाग नंलायनाय माने अब्रबो नंलाय दङ अबो हाय रक अक्रा चाक्रा रक किसा नाय सालायबाय नांथुं आबोथ' अक्रा उठुंना मारो ताই नायमानि हिंगाबा जोंनि मानैखौ माने जोंनि मबाइल बायसे सब किसु जों मिडिया सामंसायो आबोसो आनि गायनि कमाय थांगा आंगाके कायसा तो आं सिम्पल फेमिलि या भाइता कक साबो ताय क्यामेरा खायो अब दामनि नता अब हायरो जों किकलि माना नांगौ प्लास बुजाक मानि मान खानि अब तो जों केस खा मेगना ता तामु मानहानि बोलते अब मानहानि बहिन जायगा दो मेन का दारे बरक सुनो बथाना नायका बथाना नायका Attention to mother प्लस ते ताबु तुम तिसाबनो माने रिक्वेस्ट जाते प्रशासन बो जों रिक्वेस्ट खायो जाते सिनि अकरा रो फाइथामे क्या सिनि प्रणब सारो फाइथा ते पुनर इस्लाम सेक्रेटारि दारन दिबो फाइथा फाइगन बर उसपर बथां नायका ताबसि नाहार मुंहा के किसामनो जरा जों ताबु सुगरा ते बाद बाकी बर रम जेखौ जे खरकसन तो रमखा ओंखाय आबि जागुलो जों ताबु बरक दा सुनो केसि वतांगरि हिनि माने एटेक खान खाइमा मुं दङ अमा हाइता আবনি নংনি প্রটেকশন নাও protection dong. Belum ada.